Hi guys, welcome back to my channel. नोंथांखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबो बरायबाय। स' दायो आं बेरायनो थांनो नागिरदों। न'आव दंफैनाय दख'ना गानबाय बेरायहैनो थांसै आरो स्लुइस गेटआव थांनो नागिरदों जों। नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम। नै जोंना फुख्रिया ना दङ बेयाव थाबायलांसै जोङो एसे बेलासिबाय। सान्दुङाबो दं दाबो होमबाबो थाबायगासिनो आरो गोजानथार थाबायनांगौआबो। ओमफ्राय गथ'फोरबो थांगोन लोगोबो गैयाना ओंखायनो बिसोरखौनो लेंबाय आरो बेरायहैनोसै होननानै थाङैयाबो गोबाव जाबायमोन आरो नोंसोर फैसा लाबोदों नामा हो होमबा आंबो लाबोगौमोन ना कलभार्ट गामिनि माइ गायजोब्बाय नै हाजोब्बाय मानसिफोरना फाथो बियो नैबेना मा नाममोनलाय नैबेना सन्दि मा खालामदों हो नों ट्रेक्टर सालायनो रोंगौ रोङा मानोथो थादों बेयाव नों हो गियार होनो रोंगौ आयौ गियारसो होनो सालायदो दे नोङो फैद' जोंखौ दोनलांनो हा बै सावथालपारायाव दोनलाङोबा जोंखौ फै बेरायहैनोब्रा मेथाइ जाहैनो बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोर नै सिख्लाफ्रा बिसोरबो थांगोन बेरायनो अबाव थांनो नोङो हो बबे थांनो खोन्थालाय हो आल्ला मा आल्ला मा आल्ला आल्ला गावखौ होनदों ए बेरायहैनो नागिरदों नै बेना खानायानो मोनसेबो गैया ना अबाव थांनांगौ बेयो खानाया बोरो हो खानाया बोरो नोंना बाबु बाबु नङाथ' बे नानिसो नानि हाय होनलाय दे हाय नानि होनलाय दे हाय नानि होन दे हाय दे हाय नानि होनलाय खर'आनो बेना खानायानो लान्था जाजोब्बाय खानाय हदों आयौ मेंलायलायबायसो आंहा हेल' नै दै बारनोसै जोंहा दै माबा दै स्लुइस गेटनि हगारबाथाय बेवहाय लोमफैयो आयौ नै दैया आयदै बेलासिलायलायबायहाय दैया दै नों दैयाव दुगैयो नै नोंना मा नाम नोंना खोन्थालाय हो गावखौ नुदोंलाय फैदो हा हाबफा होनसै बेयाव दैयाव हाबफा होनो हा लुलु मा लुलु बाल लुलु नै लामाया हाब्रु जाजोब्बाय अखा हानानै बबेथिं थांनो बबेथिं थांसै ना बैथिं ओरै थांजाखाया नै दैया नै स्लुइस गेटनिफ्राय बैनिफ्राय स्लुइस गेट दं ओमफ्राय बिथिं बोहैलाङो आरो दै थांथारो बे गासिबो माइ गायग्राफ्रा बिनिफ्रायनो दै लाङो दै मोनो आरो उन्दैयाव जों दुगैफैबाय थायोमोन बेयाव बे कालभार्टनिफ्राय बे गाहायाव बारजुमोमोन माइ गायबाबो दुगैयोमोन माइ रोगाबाबो दुगैबाय थायोमोन आरो हा आयौ बेहा दै नुनानै खुसि जाथारबाय नै दुगैदो बाव हाबफा होनैदो थां नोङो हाबफा होनैदो थां बे हाया जोंनिमोन नैबेयो बेनोमोनथ' जोंना हाया बे माइ गायफैबाय थायोमोन जों ओमफ्राय बोसोरथामसो जाबायदां फानबाय आरो सावथालनो फानफिनबाय गोजान जायोना गायफैनोबो मानसिबो गैया बाव नै बाव गायोमोन नैबेनिफ्राय बाज्रुमो बाव गरम मोनबाथाय सान्दुं दुंबाथाय बिथिंमोन हन बिथिं लामाया ओमफ्राय बे खुरखा लांजोब्बाय आगोल बिदि खुरखायाखैमोन बैयाव बैग्रि बिफां दंमोन दानफैजोब्बाय बे जोंनि हामोन आरो
बिसिबां 3 बिगा दंमोन ना 3.5 बिगामोनथाय दैया जा मोजां बोहैखायो दा दैलांखाय माने दैया माने बन्द खालामा आरो बयनिबो माइ गायनायाव नांगौना हगारबाय थायो नैबेयावबो खुरखालायबाय नै लामाया नैबेयावबो खुरखाबाय नै बायबाय थायो बेहाय दैया लामाया लाखिनोनो हाया नै गोलोमजोब्बाय आं थाबायनानै मेंजोब्बाय दा गोजान थाबायबाय थाबाय हन दाउसिना थारावनो सिनाया गोरलैसो सिनायो गोसोम दानो सानदोंलाय हाग्रा दुलाजोब्बाय आगोल हाग्रा गैयामोन बारा दाना रावबो नै स्लुइस गेट मोनफैबाय जों बे बैग्रि बिफां जोब गासिबो फिथाइ थाइजोबो बियो नै बियो गोथाव गोथाव दंथारो जाफैबाय थायो मालाय सिख्लाफ्रा नै दैया बिनिफ्रायनो माने नैबेनिफ्राय हरो आरो दैखौ ओमफ्राय नै बिथिं थाङो ओरैहाय ओमफ्राय ओरै जा मानसिफोर दं माने हा दं बिसोरो बेनिफ्रायनो दैखौ लांनानै गायो आरो माइखौ हो सोगोमोन फैनो ओंखारदोंमोन माने हाइवेआ बिनि खाथियावनो बिथिंनिफ्रायनो फैयो दैयानो ओरैहाय ओमफ्राय नै स्लुइस गेटनिफ्राय दैया होमबालाय बेखौ नैबेखौ बन्द खालामबानो बेखौ बन्द खालामबानो माने दैया ओरै थांनाय नंला आरो दायो हगारदों माइ गायनांगौना बयनोबो नांगौ नै मालाय बेरायफैदों बिस्रा ना सारदों हनै सोरबा सोरबा नै दैया जा मोजांखा सोर बे ना सारग्रालाय ए लाय नै बिथिंबो थाङो दैया बिथिंबो माने ओरै उननि मानसिफ्रा बेनिफ्राय दै लांनानै माइ गायो आरो नै दैया ओमफ्राय जा बुरजा हगारदों दिनै एखमबा खोथेयो माने नैबेखौ बन्द खालामो आरो नैबेखौ साफ्रेबानो बियो बै गाहायाव बन्द जाहैयो होमबानो दैया गलाङा आरो नै बै दुब्लिया आलदा गामिनि जोंनि गामि नङा बेयो बेलासिनायखाय जा मोजां नुदों दैया बारायावसो थांबाय नैबाव बांसिन हगारदोंना दैया दहायनि बियो सौजालाबायगोनबो नै मोसौआ सौजानो गिदों नै दैया दुगैयो नोङो दुगैयो हाबफानो बेयाव हाबफानो दुगैयो नै नों दुगैना दुगैया हो हाबफानोसै हाबफानदो थौ बेयाव आयु हा थौ गोलोमबायहाय जानो बैयावहाय हरै थौदो नाय लोगोफोरजों थांफिन नागिरबाय मोनालायबाय एसे थाबायबाय नै दाना ना थांसै न'आव ना थाङा नोङो हा थांना थाङा न'आव खोन्थाद' रायलायनो रोङालै बियो मानसियानो नै मिहिमाया आंनिफ्राय जौसिन मालाय जा गोजौ रानथों फिसा हा मिहिना दे मिहिना होनलाय नैबा आलु ओंख्रि मोनोमोन ना आलु ओंख्रि जानो जा गोजान थाबायलांफिनदोंलै आरो जों सावथालपारा बारबासो जोंनि गामि मोनगोन जा गोजान थाबायबोदों जों दहाय
फाथो फोलायबाय आंहा जोंना बैयाव माइ गायफैयोमोन जों आगोलाव बै फाथो फोनायाव होनथारदों ओइ मेंजोब्बाय आलु ओंख्रि नामदों लोगोफोर लामायाव बुट संजानाय ओंख्रि औ